गेजेराव इसोरा जेन जोंखौ बयखौबो इसोरनि जों बेगर फोगोन बे बेगरखौहाय फोनाया जोंना रज'यो अन्तरावहाय आरो जों जेन दसे समनि गेजेरावनो इसोरा जोंखौहाय एखेबारे अन्तरावहाय फोनानैहाय जोङो 1.5 गुन 3 गुन 100 गुन फिथाइ थायनो हाग्रा जागोन होनदों मथियाव लिरनाय दं बेबायदि जानो हायो जों बेवहाय इसोराव मानसि दंब्लाबो नाथाय इसोरनि खाथियाव भेलुएबल मुल्यबान एखेबारे बेसेन गोसा होनना बुंदों मानोना साफ्रोमखौबो इसोरा गावनि हांखौ सुनानै होदों गावनि महर मुस्रि बायदि दादों बेनिखायनो इसोरा मानसिखौ साबसिन मोनो सासेखौहाय गोमाब्लानो इसोरा दुखु नाङो दाबो जोंखौहाय इसोर ख्रीष्टआ नेगासिनो दं जोंखौहाय गोसो माब्ला फिननो होननानै आरो बिनि फैनायखौ एसे डिले खालामबोगासिनो दं बेनिखायनो जोङो इसोरनो गुसुं प्रार्थना खालामो इसोरनि बाथ्राखौ आं दसे सम बुंनो हानायनि थाखाय प्रार्थना खालामो Praise the Lord, praise the Lord, praise the Lord. Hallelujah, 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 प्रभु जिसु नोङो हाग्रा इसोर नोङो दागिरि आफा नोङो जोङो महर मुस्रिखौ दानानै आफा नोङो हांखो सुनानै होदों आफा बे समाव जोङो साफ्रोमबो नोङो गाबनो फैदों आफा जोङो दाहा जानो फैदों प्रभु जिसु नोङो दाहा जानायनि खाथै होनदों आफा मन गेब्रेनायखौ नोङो नेवसिनाय नङा होनदों आफा प्रभु जिसु बे समाव नोङो खोनासंदो आफा जायफ्रानोखि आफा थांनाय बिस्थिबारनिफ्राय प्रभु जिसु मोनानिफ्राय बे दिनसिम आफा दिन शनिबार दिनसिम आफा प्रभु जिसु आफा गाबबायगासिनो दङ आफा अन्थ्रआव गाबगासिनो दङ आफा प्रभु जिसु ओइ नोंजों खुदिगासिनो दङ आफा मा नांगौ आफा जोंनो हालेलुया बे समाव फैदो आफा नोङो जोंखौहाय बे समावहाय मा प्रभु जिसु सालायनांगौनि हेफाजाब खालामदों नोंनि बोसोन होनो थाखाय आं गसंदों आफा प्रभु जिसु आरो आंनोबो नांगौ आफा नोंनि खाथियाव प्रभु जिसु हालेलुया बे समाव बेगरखौ नोङो फोदो आफा जि बाथ्राखौ दसे सम सावरायगोन आफा बे बाथ्राखौ नोङो फोदो आफा प्रभु जिसु आफा मथियाव लिरनाय दङ आफा जायफोरनोखि प्रभु जिसु नोंनि बोसोनखौ लागोन आरो नोंनि आयगा बायदि फालिगोन आफा बियो 1.5 गुन 3 गुन आरो 100 गुन फिथाइ थायनो हाग्रा जागोन होनदों प्रभु जिसु आफा बे समाव गथायदों आफा नों आंखौ एप्लाइ खालामदों नोंनि रायजोनि थाखाय जि बुंगोन नोंनि बाथ्राखौ जि बुंगोन आफा नंथारगौयैनो बुंनो हानाय बायदि आफा रिभलिउसननि जोबथानायाव बुंदों नोंनि बाथ्राखौ सोरबा बारायनानै बुङोब्ला बेखौ बारायदेरनाय जागोन आरो जायखौ दानख'योबा नंथारैनो नोंनि बोसोनखौ बायदि बेखौ दानख'नाय जादों स' गिलुबालु आफा नोङो जोङो जहननि दारै फकास खालामदों आफा रिभलिउसनाव जोबथानायाव प्रभु जिसु जोबथानाय बायदियाव बे समाव नोंनि बाथ्राखौ नंगौखौल' बुंनानै आफा प्रभु जिसु जोंनि फिसाफोर गोबांथार गांनाय दं नोंनि बोसोनखौ आफा बेगरखौ फोनानै जोङो फिथाइ थानो हानाय जागोन बेबायदि आंनो बोर होदों फिथाइ खालामदों जिसु ख्रीष्टनि मुङै आमेन प्रेज द लर्ड प्रेज द लर्ड प्रेज इसोरा जोंखौ बयखौबो इसोरनि जों बेगर फोगोन बे बेगरखौहाय फोनाया जोंना रज'यो अन्तरावहाय आरो जों जेन दसे समनि गेजेरावनो इसोरा जोंखौहाय एखेबारे अन्तरावहाय फोनानैहाय जोङो 1.5 गुन 3 गुन 100 गुन फिथाइ थायनो हाग्रा जागोन होनदों मथियाव लिरनाय दं बेबायदि जानो हायो जों बेवहाय इसोराव मानसि दंब्लाबो नाथाय इसोरनि खाथियाव जोङो भेलुएबल गितमाला बावैसो जोंनि बेसेन गोसा चेयारमेन बिथाङा साफ्रोमखौबो इसोरा गावनि हाथाइनि अयथानि आं पदखौल' महर मुस्रि बायदि दादों गितमाला लिरनाय 91 साबसिन मोनो सासेखौहाय गोमाब्लानो 17 पदनावहाय दाबिदि बुंबाय हाबसायावहाय ईश्वर बलि भग्न मन हे ईश्वर तुमी भग्न आरो खेदि चितक अग्राह्य नकरा ইয়াত এনেকুৱা কৈছে ঈশ্বৰৰ ওচৰত যদি আমি অন্তৰটো আমাৰ মন नोङो हाग्रा इसोर नोङो दागिरि आफा नोङो जोङो महर मुस्रिखौ दानानै आफा नोङो हांखो सुनानै होदों आफा बे समाव जोङो साफ्रोमबो नोङो गाबनो फैदों आफा जोङो दाहा जानो फैदों प्रभु जिसु नोङो दाहा जानायनि खाथै होनदों आफा मन गेब्रेनायखौ नोङो नेवसिनाय नङा होनदों आफा प्रभु जिसु बे समाव नोङो खोनासंदो आफा जायफ्रानोखि आफा थांनाय बिस्थिबारनिफ्राय प्रभु जिसु मोनानिफ्राय बे दिनसिम आफा दिन शनिबार दिनसिम आफा प्रभु जिसु आफा गाबबायगासिनो दङ आफा अन्थ्रआव गाबगासिनो दङ आफा प्रभु जिसु ओइ नोंजों खुदिगासिनो दङ आफा मा नांगौ आफा जोंनो हालेलुया बे समाव फैदो आफा नोङो जोंखौहाय बे समावहाय मा प्रभु जिसु सालायनांगौनि हेफाजाब खालामदों
नोंनि बोसोन होनो थाखाय आं गसंदों आफा प्रभु जिसु आरो आंनोबो नांगौ आफा नोंनि खाथियाव प्रभु जिसु हालेलुया बे समाव बेगरखौ नोङो फोदो आफा जि बाथ्राखौ दसे सम सावरायगोन आफा बे बाथ्राखौ नोङो फोदो आफा प्रभु जिसु आफा मथियाव लिरनाय दङ आफा जायफोरनोखि प्रभु जिसु नोंनि बोसोनखौ लागोन आरो नोंनि आयगा बायदि फालिगोन आफा बियो देरखुरिगोन 3 खुरिगुन आरो 100 गुन फिथाइ थायनो हाग्रा जागोन दा प्रभु जिसु आफा बे समाव गथायदों आफानो आंखौ एप्लाइ खालामदों नोंनि रायजोनि थाखाय जि बुंगोन नोंनि बाथ्राखौ जि बुंगोन आफा नंथारगौ गाबनोब्ला आफा रिभलिउसननि जोबथानायाव बुंदों नोंनि बाथ्राखौ सोरबा बारायनानै बुङोब्ला बेखौ बारायनाय जागोन आरो जायखौ दानख'योबा नंथारैनो नोंनि बोसोनखौ बायदि बेखौ दानख'नाय जादों गिलुबालु आफा नोङो जोङो जहननि दारै फकास खालामदों रिभलिउसनाव जोबथानायाव प्रभु जिसु जोबथानाय बायदियाव बे समाव नोंनि बाथ्राखौ नंगौखौल' बुंनानै आफा प्रभु जिसु जों बिसोरनि फिसाफोर गोबांथार गांना उखैनाय दं नोंनि बोसोनखौ आफा बेगरखौ फोनानै जोङो फिथाइ थानो हानाय बेबायदि आंनो बोर होदों जिसु ख्रिस्ट'नि बेखायनो दायोना मा बुंजायो मा गाबखांगोन गोसो बायफ्लेगोन बे बायफ्लेनानै बिनायखौ माने आङो अग्राह्य खालामा होननानै बे बाथ्राखौ माने 1:17 बुंदों दा जोङो फैदों बेवहाय जोङो गाबनो थाखाय फैदों बे सेन्टारा जाबाय मिनिनाय रंजानाय नङा आरो बे सेन्टारा जाबाय जों माबाफोर मोनसे नांगौ जोङो इसोरनाव थांनानै आं माबा मोनसे बिहैथारगोन आरो माबा मोनसे खावलायगोन होननानै बावैसो जोंनि जेनाखि चेयारमेन जोङो इसोरनिफ्राय फिन मोननो थाखाय बे अयदाखौ इसोरनिफ्राय बे अयदानि आं पदखौल' मोननो थाखाय सानदों गितमाला लिरनाय 1:9 जोङो माने 17 पदनावहाय ओरैबायदि फैनानैहाय हारसायावहाय ईश्वर बलि भगनमन हे ईश्वर তুমি ভগ্ন আৰু খেতি চিত্তক অগ্ৰাহ্য নকৰা বিনি ফিনखौ मोननो थाखाय ইয়াত এনেকুৱা কৈছে আখায়াवनो ঈশ্বৰৰ ওচৰত যদি আমি মন্ত্ৰটো ভাঙি একদম ভাঙি যেতিয়া আমাৰ মনটো ভাঙি খোজো তেতিয়া তেওঁ ভক্তনৰ যিটো ভাঙি গোবাंथार बांसिन थायो আমি ভক্তি কৰোঁ তেওঁ বিচাৰোঁ তেতিয়া তেওঁ যিটো খেদি মনটো একেবাৰে আবেগিক হৈ মনটো একেবাৰে দুখিত হৈ যেতিয়া আমি খোজো তেওঁ অগ্ৰাহ্য গোবাंथार जोंहा खुथिनाथि बिनांगौ दङ दा बिदिनो निसिना आरो आफिल आरो नाय এইটো কোনে কৈছে दाय जोंहा गितमाला 1:9 जोंनि देहाफ्रा लोरबां जानो खारन जोङो मा होनो बे आरज खालामनायाव जोंहा ओंखाम उखैनो हागौ नाथाय जोंनि बाइबेलाव उल्था बुंदों बाइबेलाव जों मोजां नायोब्ला देहाफ्रा माने थाव मोनजायैखाय माने आंनो रानलांनानै दायो होनना बुंदों आरो जोङो दायना उदै जानो हागौ रंजायो बेबायदिनो जायफोर आरो बियो थादों माबाहाय थादों सानथाम थादों जेला बियो एखेबारे बिफांनि देहाफ्रा जुदा जुदा बियो थाव मोनजायैखाय बिनि फिन मोननायखौ बाइबेलावहाय एखेबारे बुंदों बिनिखायनो दायना दङ होननानै बुंदों मानोना इसोरखौहाय बिसोरबो हरनायखाय इसोरखौ एखेबारे दुखुजोंहाय गाबनायखाय मा होनो बियो बेखौहाय बुंनो हादों इसोरा जों बे बाथ्राखौहाय मा होनो दा जोंहा बाहाय बाइबेल मथे बिनांगौआ गोबांथार बेनिखायनो मा जाबाय मा भाग सोरबा जाबाय बिपद दङ न'खराव जायोब्ला सोरबा गावसिनि बेमार इसोरनाव गाबोब्ला सोरबा एकदम इसोरा खोनासंगोन आरो अब्ला सासे एखेबारे जोङो मिथिया जानानै दं न'खराव थानाय समावनो बिमा बिफानियाव जोङो गाबनानै न'खरावहाय बेबायदि फिसानि बिफाफ्रा एखेबारे फैसा गैयाब्लाबो माबा मोनसे न' बां एसे थानो आन्था न' बायनांगौ हायाब्लाबो हाबाफारि लानानैहाय जों दा बेनिखायनो फाननानै बिफैनाया समान नंजोबा आङो सानदों बिदि बियोब्ला आंजों नोंथाङा मिलाया जानोब्ला नाथाय नोंथांमोननिबो जेसेबां थायो सा साजा आङो बुंनांगौ होननानै थागोन बुंनायावहाय बेनिखायनो बिमा बिफानि गोसोआवहाय नाङा নিজে जेनेबा बेखायनो दायोना बहा बुंजायोना हिसाबै एखेबारे अन्तराव गाबखांगोन बिदिया गोसो बायफ्लेगोन आमार बे बायफ्लेनायनि आरो जखनखौ लिखा আছে आङो अग्राह्य खालामा होननानै बे बाथ्राखौ माने खनबाय बिदि मक प्रार्थना जोङो फैदों बेवहाय मर नामे गाबरे थागमय हित सेन्टारा जाबाय मिनिनाय रंजानाय नङा आरो बेखौ खोथाखौ बे सेन्टार कारणे जों माबाफोर मोनसे नांगौ थाखि जोङो इसोरनाव थांनानै आं माबा मोनसे बिहरबो
आरो माबा मोनसे खावलायथारगोन होननानै बिनि थाखायसो जों आरो लुक लेखा जोङो इसोरनिफ्राय फिन मोननो थाखाय इसोरनिफ्राय एखेबारे इसोर करिब न'आरो एख' नायब्लिखैसो बेनिखायनो इसोर मावनो हायै माबा मोनसे गैया होनना बुंदों जोङो माने सिगांनि सेन्टाराव फैनानैहाय बिदिनो आं जेब्ला रुमावनो हाबसोना थायोब्ला एसे बेमार जाबाय गिजावल' फैनानै हाबहैयोब्ला बारा जानाय नङा बे हस्टेलारनि फिनखौ बेमारा गावबा गावनि आखाइयाव जानो हालायाखै गावबा गावनि अनसार खालामनो हायाखै सोरबा आं जोबोद फोरोंदों आंहा गोबांथार आयदा लाना बेखौ बासायनो हानाय नङा नामा आं सानदों आरो हरावनो जोङो गार्जेनफ्राथ' गोबांथार बांसिन थायो सेंग्रा सिख्लाफोरनो गोबांथार जादों बिनि उनाव गार्जेनफ्रा बांसिन थायो होननानै आं डक्टरफोरनि साजेसन लायदों आं सानदों आं अपारेसन खालामजादों गोबांथार जोंहा खुथिनाफोर थाफैयो आरो गोबांथार साजेसन बुंदों नोंखौ अपारेसन खालामाब्ला आरो गैया जोंहा गोबांथार ब्लक जाब्ला पेसाब बन्द जानानै नाथाय जोंहा बेनिखायनो आर'ज खालामनायावहाय माने बारायगासिनो लोरबां जानो हागौ बेनिखायनो जोङो मा होनो बे आर'ज खालामनायाव जोंखौ मेजरना फिसाल' जागोन नाथाय जोंनि बाइबेलाव उनाव बुंदों नाथाय सिङावहाय मेजर जों मोजां नायोब्ला देहाफ्रा जाबाय माने जोङो 1.5 लाखसो थानांगौ 1 लाख 65,000 रानलांबाय होनना दायो बिनाव थानांगौ आरो जोङो महर मुस्रिया जानो हागौ बे फैगौनि जायफोर 10 दिन थादों 21 दिन थादों 3 थादों खननैयाल' खनथामाल' थांबाय आं देहाफ्रा फर्थ टाइमाव फैबावबाय अपारेसननि मा जागोन आंनि देहा बाइबेलावहाय एखेबारे आङो फिथाइ दङ होनना बुंदों दा बेनिखायनो बिसोरबो हरनिफ्राय जों गाबगासिनो दङ इसोरनावहाय बिदों हथात अब्ला मा जाबाय फैसा मोनबावगोन इसोरा अपारेसन खालामनायजोंथ' आङो 75,000 दा जोंहा जों मा बाइबेल मथे बिनांगौआ खालामनांगौ आरो गोबांथार आयदा थायो बे आयदायानो जाबाय मा भाग भाग सोरबा जाबाय बिपद दङ न'खरावहाय सोरबा गाव खालामनायावहाय अखानायै सोरबा थांबाय अखानायनानै थांबाय नङाब्ला सासे एखेबारे बिसोर बुंदों फुथिया जानानै दं न'खरावहाय गोबांथार 30,000 होथ' उनाव बेबस्था सोरबा न'खरावहाय ओरैबायदि सार्जिकेल फैसाफोर नों हो आरो सोरबा न' बां एसे थानो आन्था न'खौनो सार आं एसे गोबांथार हाबाफारि लानानैहाय जोंनो थायो फन खालामदों दा बेनिखायनो भागखौ बिफैनाया समान नंजोबा आं साननानै गाबोन आंजों नोंथाङा मिलायाबो जानो हागौ नाथाय नोंथांमोननिखौ जेसेबां फैदों बिसोर मिलाया जाजोबनो हागौ थागोन दा बेनिखायनो खालामनानै निजे निजे जेनेबा साबजेक्ट बिखयतले আহিছে সেই হিসাবে माबा मोनसे मावना কৰিব লাগে তেতিয়া आं खालामजाथले इसोरे আমাৰ কিবা পাঠিয়ে আৰু জহনত লিখা আছে জহন সুবিধা আছে মানে যে বেমাৰ जाजायो मा खालामना जायो माजों हामगोन माजों हामा जायो माजों बासायनो नामजों साननो आरो थाग माजिथ' करिम लिखिছে दा उनावहाय साजेसन मोननायखाय ইয়াৰ কাৰণে আমি যদি ইয়াত থাকি খান্দ খালামজাथों তেতিয়া কি হ'ব আমি জানোহাय इसोरे আমাৰ কাৰণে কামটো কৰিছে आरो लुक लेखा मोजाङैनो दङ एक अयदा सम लेखा আছে टेबुल जायो थैया खम इसोर करिब न'आरो एख' नायब्ला अब्लाबो इसोर मावनो हायै माबा मोनसे गैया माने थांगासिनो दङ आरो आङो गारिखौ सालायदोंमोन फिसाखौहाय जेब्लाबो आं सालायबाय बे बारा हजानाय मोनाखै बेमार जाबावदोंमोन साबसिनसो मोनगासिनो दं आमफ्राय साइकेल जादों बे फार्स्ट प्रस्टेट होननाय मोनसे माबा बेमारा दा बेफोरबायदिनो प्रब्लेमा जाबाय थायो खालामनो हायाखै इसोरनियावहाय आं जोबोद दुखु नांदों इसोरा दिनैसो नामा होननानै आंखौ बासायनो हानाय नंला नामा होनना आं सानदों दिनैहाय हरावनो बिराद प्रब्लेम जादों इसोरा सल्भ खालामदों आंबो सांगिना लांबाय नांदों बिदिनो गोबांथार जादों बिनि उनाव आं सिलिगुरियाव थांदों डक्टरफोरनि सिम्पोलैनो इसोरा बिराद आङो सानदों आं दासिमबो नोंथांनिफ्राय सानदों बेनिखायनो मा जाबाय जायनाखि खेथि खालामदों नोंखौ अपारेसन खालामब्ला आरो फैया नोङो ब्लक जाब्ला पेसाब बन्द जानानै थैसिगोन बेनिखायनो नोङो खालामनाय नङा बारायगासिनो दं बेनिखायनो मोनसे आंनि देहानि थाखाय बिराद बिपदमोन नोंसोरा मेजर नङा फिसाल' जागोन दा देहाया थिगैनो दङ नाथाय सिङावहाय मेजर आरोखि दा बे जानाय लोंनाय थिगैनो दङ जोङो 1.5 लाखसो थानांगोन 1,65,000 हरनांगोन दा बेनिखायनो आं मोनदांदों नंगौ गाबगानि खाथि फोरबो आं साननैसो ओंखाम बैसोआवहाय आराम आंखौ अपारेसन खालामबावदों गाबदों खननैयाल' खनथामाल' थांबाय आं थादोंना मादों आं फर्थ टाइमाव फैबावबाय अपारेसन ओंखामाखौथ' आं संखाखसै नाथाय इसोरनि आं गाबदों आङो सिलिगुरियाव बे गाबनायनि फिनखौ खिन्थु आं मोनदों आरो दा नोंथांमोना बेखौ बुंनांगौलै रुमावनो नाथाय बे फिनखौ आं मोनदों आरो दा बेबायदिनो बाइबेलावहाय जों नुयो जों जुदि एसे माबायावहाय नायोब्ला जों मा होनो
बिनि जमा दानियेल खालामनांगौ बिजाबावहाय आरो जों नायोब्ला खस्थ'नि खस्थ' दानियेला एसेबां आसामाव मानसिमोन नामा लेखा गोरों मानसिमोन सासननिफ्राय इसोरा आरो थांबाय गिदिरामोन अखानायना थांबाय इसोरनि आत्माया दानियेलजोंहाय दंमोन जे बुंदों बेनिखायनो दानियेला नों 30,000 आखा फाखामोन उनाव बेबस्था लाना बयबो बेखौहाय साबसिन बेनि होननानै सार्जिकेल बाख्नायोमोन फैसाखौल' नों हो दानियेलनि सयआवहाय जोङो नायोब्ला दानियेल सार आङो सयदावहाय जों जों नायोब्ला नायोब्ला सयदा 10 फटनावहाय बेवहाय मोनसे मोननायनि उनावसो बावहाय हारसाव लिरदों फट'खौनो शहीदिया कथा दानियेले जानी निजर घरेर गोल बै সময়ত তেওঁৰ অপৰ কোঠালিৰ যি খিৰিকী দুৱাৰবোৰ জিৰচালনৰ ফালে আছিল সেইবোৰ মেলা আছিল আৰু তেওঁ আগেয়ে কৰাৰ নিচিনাকৈ দিনটোৰ ভিতৰত তিনিবাৰ আঁঠু পাৰি নিজ ঈশ্বৰৰ আগত প্ৰাৰ্থনা আৰু তেওঁৰ স্তুতি গান কৰিলে सयदा 10 फटनावहाय बुंदों जे बेमार जाजायो बे मा खालामनो जायो मोनसे डकुमेन्टआव माजों हामा जायो मोनसे डकुमेन्टआव राजाया जेब्लानाखि सुजुगासै उनावहाय माने सिंहनि गरावहाय माने गारसननायनि लामावहाय दानियेलसिंजे गोलैनाय बायदि जेब्ला सहियासै बे सहिनाय समाव खोनादों दानियेला दासिम आङो 120 जन दङ बे माबा मा होनो जोङो मिथिगौ खम जानायखाय बे दारियास होननाय राजानि सिङावहाय 120 जन मन्थ्रिफोर दंमोन बे 120 जननि गेजेराव साथामा टपमोन आरो आङो दासिम बावनायमोन सानसुमा दंमोन जेब्ला 120 जननि गेजेराव दानियेलखौ लानानैहाय 120 जनमोन आरो बिनि गेजेराव साथामा टपबावमोन आरो बे साथामनि गेजेराव दानियेला इसोरनि आत्मा थानायखाय प्रब्लेमा जाबाय गोरासिनमोन इसोरनियावहाय जोंनि परामर्श मथे इसोरानो दानियेला सोलियोमोन अब्लाबो नाथाय नायदो इसोरनाव थायोब्लाबो माबायदि परिखा फैयो दानियेलना गेजेराव परिखा फैदों इसेबां राजानि आयगाखौ सिम्पोलैनो इसोरा आरो बिदि फोरजाफालिखौ बेंनाय मानायाव दानियेला सहाय खालामदों दा बेनिखायनो मा जाबाय थानायखाय गुबै बाथ्राखौ बुंदों सैथो बुंदों नाथाय इसोरा फारसेथिं नाथाय दानियेला इसोरखौ नागाराखै गावनि इसोरखौ खालामनाय नङा नाथाय दारियावसनि जि बे जाबाय मोनसे मोदाय दावदाय बेखौ खुलुमाखैमोन नाथाय सासन खालामनायाव बे थाफानानैहाय लोब्बा लानानैहाय थिग दङ ग्रें ग्रेङै खालामनायाव सहाय खालामदोंमोन जानाय लोंनाय बेनिखायनो दानियेलखौ बयबो अनोमोन राजाबो अनोमोन जेसेबां फोरजाफालि दं मोनदांदों नंगौ आरो बिनि जेसेबांनाखि माबा दंमोन 120 जन जुदि मानसिफोर दंमोन बिसोरबो बेखौ मोजां मोनोमोन नाथाय आङो उनावहाय मा जाबाय थादोंना मादों गेजेराव साबसिन हामसिन गोरों गोरासिन नुनायखाय दानियेलनि सायावहाय मा जाबाय बिसोरो नोंथांमोना बेखौ खालामदोंमोन जाख्लाङो दा उनावहाय सानदों दा बेबायदिनो बाइबेलावहाय जों नुयो बेखौ मोजांसिन जों जुदि एसे माबायावहाय नायबाय जोंबो मन्थ्रिखा बेबायदि थिं खालामबायनानै दानियेल बिजाबनावहाय मा जाबाय दानियेलनि फान्ना सिङाव हाबनाय मानसिमोन दानियेलखौ बोरैहाय जों खोख्लैनो हानाय जेरावबो माथो 10 इसोराबो गिग्रामोन जेरावबो थांबाया दानियेलजोंहाय दंमोन बेखायनो दानियेला आखा खालामनानै मोनसे प्रप'जाल बयबो बेखौहाय साबसिन राजानिफ्राय मोनसे अर्डार दानियेलनि सयदावहाय जोङो राजाजों थानानैहाय सयदावहाय जों नायोब्ला बे सयदा 10 फटनावहाय बेवहाय माने नोंनि अन्दरावहाय बेवहाय जेसेबांनाखि पत्रखौनो जाफालिया कथा दानियेलनि जाफालिया नोंनि मोदायखौ खुलुमनायनि बाहेरे जि खिरखि दुवारफोर बाहेरे जिरसालनाव फाले आसिल देब देबीफोर मेला हरदों आरो তেওঁ आगे কৰাৰ নিচিনাকৈ बेखौहाय माने सिबार आदन्दआव गारसननायनि আগত प्रार्थना আৰু তেওঁৰ दासनि सन्माना थागोन राजाखौ बुंदों जेलानाखि दानियेलनि बादै उनावहाय बुंदों मा बे बुंहैनायाव बिसोरो नंगौथ' दलिनाव होननानै राजा सानस्लाबा लाबा डकुमेन्टआव बे दलिनाव सहि राजाया जेलानाखि बे सहिखौ होनाय खोनानानै आं माने सिंहनि गरावहाय माने गारसननायनि दामावहाय दानियेलसिंजे गोलैनाय बायदि जेला सहियासै बे सहि होनाय समाव मोदायखौ खोनादों दानियेला नांगोन नामा 120 जन आंहा बे माबा मा होननानै बे मा जाबाय जोङो मिथिगौ जेरुसालेमनि बे दारियास होननाय राजानि सिङावहाय 120 आवगाय जेरैबायदि सानसेयाव खनथाम प्रार्थना साथामा बेबायदि खालामासै होनबावोमोन सानसेमाला मिथिगौ बिसोरनि गेजेराव मा होनो दानियेलखौहाय 120 जनआवहाय गारसननायनि गेजेराव साथामा टपबावमोन दा उनावहाय बे साथाम सयदाखौ कमप्लिट फरायजोबोला इसोरनि आत्मा थानायखाय उनावहाय दलिनाव पास जाखांनायनि उनाव बिनि परामर्श बिसोरो नोजोर लाखिदों दानियेलखौहाय
माने अब्लाबो नाथाय नायदो प्रार्थना खालामनानै इसोरनाव थायोब्लाबो माबायदि नायखोमाबाय बेयो नागाराखै दानियेल नागिरथ' खनसेयावहाय खनथाम प्रार्थना इसेबां राजानि गावनि आयगाखौ मानिदों गावनि सैथोथाखौ आरो नागाराखै फालिखौ बेंनाय मानियाव अनजायाखै खालामदों इसोरखौ थगायाखै आत्मा दानियेला थानायखाय जा गुबै जेरैबायदि दं बे बाथ्राखौ थिगैनो दङ सैथोआव बेयाव लरसन नाथाय खालामनो हायाखै इसोरा इसोरनि नाथाय आत्माया दानियेला दानियेलखौ इसोरखौ नागाराखै गावनि इसोरखौ खुलुमगासिनो दं उनावहाय जों नाथाय बे दारियाव स्ट'रिखौ नायब्ला नुनो मोनो दानियेला दाय दावदाय बेखौ होननायखाय खुलुमाखैमोन आरो मा जाबाय सासन मा होनो खालामनायाव जे नागारिखाय जाबाय जे रायजोखौ जोङो खुंनायाव सहाय खालामदोंमोन थांनानैहाय बेनिखायनो दानियेलखौ बयबो अनोमोन थांना जेब्ला खोन्थाहैनो राजानियाव जेसेबां नोंनि जिनिखि फरजा अनदराव फालिदोंमोन नोङो बे ख्रिस्टिनि आरो गेजेराव बिनि जेसेबांनाखि नोंनि अनदराव सोरबा मोदायफोरखौ 120 जन जिसु सोरबा मानसिफोर दंमोन इसोरखौहाय बिसोरबो बेखौ आर'ज मोजां खालामब्ला मोनोमोन। नाथाय खुलुमब्ला उनावहाय मा बेखौ जाबाय सिंहनि बिसिनि गेजेराव साबसिन रोंसिन महाराजाया फास्लामाखै नामा गोरासिन नांदों नुनायखाय समावहाय दानियेलनि सायावहाय मा जाबाय बिसोरो अब्ला बे नोंनि सिङाव थानाय जेनाखि मन्त्रि अमुखा बे दासिमबो नागाराखै बे समाव राजाया दुखु बेखौ मोजां सानबाय जायखौ आं राजाया अनसिनो खोख्लैबाय होननानै जोबोद मन्थ्रिखा नाथाय बे सहि होनांदोंब्लाबो बिसिनावहाय मा जोबोद जाबाय एक्साइटमेन्ट जादों गोसोआवहाय फानना सिङाव हाबनो हायि जादों दानियेलखौ बोरैहाय बेबायदिनो अब्लाबो जेरावबो माथो गोदोनि राजा राजाखौ फाइनाल जेरावबो थाङा माथो थांथारोमोन आरो नंगौलाबो नङालाबो मिसाखौनो फास्लाम नांदोंब्लाबो बे मथे थांदोंमोन जों बुद्धि खालामनानै मोनसे बेबायदिनो मा जाबाय राजानि समाव मोनसे मेडियारिफ्रा फारसिफोरनि जेनाखि माबा साननाय हनाय एखेबारे गोरामोन आरो बे समाजफ्रा जा राजाया अर्डार मा होनो फालिनि अनदरावहाय जेसेबांनाखि फोरजा फालि दङ बे फोरजा फालिया नोंनि मोदायखौ खुलुमनायनि बाहिरे बिसोरनि बाहिरे गुबुन देब देबिखौ गुबुन इसोरखौ खुलुमोब्ला बेखौहाय मा होनो सिंहनि दन्दआवहाय गारसोमनायाव मा जाबाय इसोरा नेदों सिंहनि सन्माना होननानै राजाखौ बुंदों जेब्लानाखि दानियेलनि बादै गुबुनफ्रा गासैबो बुंहैदों साखि होनो बे बुंहैनायाव बिसोरो नंगौथ' हरसेमानि होननानै राजा सानस्रियाव दानियेलखौ सिङाव दलिनाव सहि होदों बे इसोरखौ बे मोदायखौ खोनानानै आं दहाय दस्रानि मुर्तिखौ दानाय सहिखौ खोनानानै दानियेला नाथाय बिनि इसोरखौसो खुलुमदों होननानैहाय होमब्लालाय बे मोदायखौ बिनि सायावहाय इनाय सानना होगोन नामा नाथाय मा जाबाय दामनाय देनाय गावनि लाबोनायखौ खुलिनानै आवगाय जेरैबायदि सानसेयाव खनथाम प्रार्थना खालामदोंमोन फुङावनो जा लोङा मानो दामनाय देनाय जों मिथिगौ दानियेलखौहाय जों गारसोनायनि दामनाय देनाय दा उनावहाय जों बेखौ सहिदाखौ गोबांथार आगजुजों रंजानायजों मोसानाय उनावहाय राजाया पास जाखांनायनि उनाव बेखायनो बिसोरो नोजोर लाखिदों नाथाय ओइदिनहाय बे इसोरखौहाय प्रार्थना खालामामोन नामा दिनाव खालि दानियेलखौल' नागाराखै सानसेयावहाय खनथाम प्रार्थना इसोरा बासायमारगोन ना बासायमारलै गावनि सैथोथाखौ नागाराखै मिथिगौ इसोरखौ फानजायाखै गेजेराव गावनि इसोरखौ थगायाखै दानियेला साबसिन जा जेरैबायदि दं बे थिग बिनि एकदम गियानिसिन हायाखै बिनि बोसोन मथे बिनि आत्माया रायजोफ्रा मोजाङै सोलिदों फुङाव थांनानै उनावहाय जों बे स्ट'रिखौ नायब्ला नुनो मोनो दानियेला गोगोम गसंनायखाय जि गोथां इसोरखौ जे नागारिखाय खुलुमजाबाय जेखौहाय बियो नोंखौ बासायमारबाय दे थांनानैहाय खनथाम प्रार्थना खालामनो महाराज थांना जेब्ला खोन्थाहैनो अनगायैबो नोंनि जिनिखि अनदराव बे ख्रिस्टिनि गेजेराव बेखायनो इसोरा नोंनि अनदराव सोरबा मोदायफोरखौ सोरबा इसोरखौ फाथायनानै सिंहनि खुगाफोरखौ बन्द खालामदों बेखौ सिंहनि दन्दआवहाय गावसोरनो थाखाय जोंनाव सारा महाराजाया फास्लामाखैमोन नामा बे समावहाय माजोंनि इसोरा देरहाथों होननानै अब्ला बे नोंनि सिङाव थानाय जेनाखि मन्त्रि अमुखा गासैबो दासिमबो नागाराखै बबेबा सोलायदों नामा गासैबो नायदों अब्लाथ' जायखौ आं अनसिनो राजाया जोबोद माने सहि होनांदोंब्लाबो जोबोद एक्साइटमेन्ट इसोरानो गेदेर इसोर एखेबारे बे आंनि राजपाटआव बे आंनि रायजोआव जेसेबांनाखि राजाफ्रा जायखौ बे दानियेलनि इसोरखौहाय खुलुमनायावहाय हेंथा होगोन फिसाखौनो बेखौहाय नांदोंब्लाबो गासैबो सिथारजोबनो जादों बेबायदिनो मा जाबाय इसोरानो समाव गोथां इसोर आइबिसिआरसिनि माबा साननाय हनाय एखेबारे गोरा जायफ्रानोखि जा राजायावहाय बेबायदि हाबाखौ मावनानै बेबायदि सोदों जोङो बे गंगार राजायाव होनानै गंगारफ्रा गासैबो दुखु गाननांगौ सोजोबासिनो गावसोरनि
बेबायदिनो आरो बिसोरो थाला मोनहांयावनो मोनहांयावनो लोगो लोगो दानियेलखौहाय गासैबो बिसोरनि बेगेंबोलावहाय गारसननोसै बे गारसननायाव दानियेला इसोरा आइगोननि खुगाफोरखौ बन्द इसोरा आर'ज खालामनायखाय उनावहाय इसोरा गाबनायखाय सिंहनि गग्रानिफ्राय बारनो हादों राजाया आंनो सानदों नंमारगौ माने दानियेल सिंहनि गग्रानिफ्राय बासायजादों बे इसोरखौ बे मोदाया मा होनो दानियेलाबो गावनि प्रार्थना खालामनाय सनानि माबाबो खुलुमाखैमोन बे अपारेसनावबो आं हामथारखागोन माबा मोनसे लामा लानानैब्लाबो आङो इसोरा थांनांगौ माबाखैमोन फोरबो नोंनि गोसोआवहाय ना बे अपारेसन सिगांबा नाथाय मा जाबाय न'खरनि हनायखाय बियो थानो हायाखै दामनाय देनायखौ हरसेमानि दामनाय आरो बे बाराय बैसोआवहाय आरो आङो अपारेसन खालामजाबावनो थाबाय नामा ना जोबोद दुखु अखानायै फुङावनो जालोङा आगोल जाखांखाबाय अपारेसनखौ आरो नैबाव दामनाय देनाय बिराद रंजानायजों थायो दे जों मिथिगौ इसोरा गोदोनि राजाफ्रा दामनाय देनाय सिफुं खाम सिफुं बिदिनो गोबांथार आगजुजों रंजानायजों मोसानाय मुसुरनायजोंहाय राजाया थायो जोङो बहाय बेखायनो दिलासिटावहाय थायो नाथाय जोङो गितमाला एखाथाय सत्रआवहाय बुंबाय इसोरा मा होनो दामनाय देनाय लाबोगासिनो जोंनि खालि दानियेलखौल' गोसोखांबाय मा जासै अग्राय खालामनाया दानि इसोरा समाय लादों माथोना बासायमारले होनना सानदों मानोना बे इसोरनि मिथिगौ बिसोरनि गेजेराव गावनि साखि खुंनायाव दानियेलनि इसोरनियाव मोनसे आफिल बिनि एकदम गियानिसिनमोन बिनि बोसोन मथे बिनि इसोरा माइनिफ्राय बरदान দিব আপোনাৰ উত্তৰ দিব আপুনি কিবা লাগে এইটো নকৰি যে আমাক নিদিবতো ইয়াত আহি এনে গোথাং মিছলখন নগ'লে এই আমাৰতো গুৰু এৰি আহিছেহাই বিয়ে নকো পাছে মাতবাই দে নাংছে মহাৰাজ এনেকুৱা नोंनि अनगायैबो कल्पनाफोरनि अनगायैबो आं माखासे मनाव भाबिसिन बेखायनो इसोरा दाय नुयिखाय ইয়াৰ কাৰণে सोरगोदिखौ फाथायनानै सिंहनि खुगाफोरखौ बन्द ইয়াৰ কাৰণে আমি কিছু दानियेले কিন্তু लरसर হোৱা নাই বিশ্বাसजों लरसर হোৱা নাই এই समाव राजाया कनेबा इसोरर नमुना इसोरा देरहाथों सिंहर गात गिदिर होलाय दिले मानु होननानै नाबासिबो अरदों नामा दुइ तिन दिन खावबाय लादों नामा गियाना गासिबो नायजोबदों आमी सिरियाखानात गैसे सिरियाखानात रंजादों गले देखा हबो रंजानानैहाय हिमुदि जेनेखा किबा दानियेलनि इसोरानो गेदेर इसोर बे आंनि राजबागाव बे आंनि रायजोआव एखेबांनाखि थादि सम्पन्न खायफैला बे दानियेलनि मानोले जायसे नरमनावहाय हेंथा होगोन बेखौहाय गासैबो सिथारजोबनो जानाय जिब जुन्थु दानियेल इसोरानो नंमारगौ गोथां इसोर मानोना बेसाद डिक्लेयार खालामदों गासैबो এটা मानो हनखाले এটা ডাঙৰ সিংহ खायफैला आरो जायफ्रानाखि खिन्थु सिंहनि लेखाबायसो मावनानै खनाय सोदोंमोन इसोरखौ सहि होनानै আমি सिंहनि गरावहाय सोदों मासिनाव एदिन নহয় खिन्थु আপোনালোকে নেদেখাवहाय मा जाबाय আজি আমি बिसोरो थाला मोनखाङियावनो मोननैयावनो उत्तर दियानाय गासैबो बिसोरनि बेगेंबोला मोदों खिन्थु इसोरे एदिन আপোনাৰ उत्तर দিব बेफोरबायदिनो मा जाबाय इसोरा आइनि खान्थि थायोना ইয়াত मात्र आर'ज खान्थि आरो इसोरा गाबनायखाय सिंहनि इसोर प्रार्थना কৰে কিতাপ প্ৰেইজ आंनो सानदों ইয়াৰखনে মই বেছি सिंहनि गग्रानिफ्राय बासेस কৰিছো प्रेसार दिसु माबाया माथो बेसि दाबि दिसु इसोर प्रार्थना खालामब्ला माब्लाबाथ' आं हामथारगोन এই অপারেশনাवबो आं हामथारखागोन मोनसे लामा लानानैब्लाबो आङो फैनानै थांनांगौ दा मटर गारिफोरबो नोंनि गोसो एखेबारे जाहाथा सलाले खरखाय एक्सिडेन्ट न'खरनि जेनेकुवा लिमिट আছে स्पिड 40 किलोमिटार आरो बे बाराय बैसोआवहाय आरो आङो अपारेसन खालामजाबावनो এনেকে লিমিটে ক'লে गासिबो दुखुसिनां ब्रेक বিলাক आगोल जाखांखाबाय अपारेसना खै सलाबो आरो नैबाव दिसना এনেকে যদি আমি কি কয় ঈশ্বৰ ওচৰত থাকি কেনেকৈ চলিব লাগে কেনেকুৱা নিজৰ কিবা দেহাটো নিজৰ মনটো চলিব লাগে এনেকৈ চলিলে আমি এক্সিডেণ্ট নহ'বতো আমি একেবাৰে ঈশ্বৰৰ ওচৰত মালাব অগ্ৰাহ্য কি কয় जोंनि गाबो আমি জানো এনেকুৱা ধৰণৰ ঈশ্বৰে কি কয় আমাক কি কি কাম কৰিছে সময় লাদে मावथारखागोन আমি কিবা जोङो इसोरनि परिचय দেখা পাইছো না নাই ঈশ্বৰৰ ওপৰৰ পৰা তুমি যে ঈশ্বৰनियावहाय যে আমাক চাইলা খাওলায়াবলা কিয় কোনেখিনিকো কি কাম কৰিছে কেনেকুৱা আছে কেনেকুৱা চলিছে মোৰ লগত আছে না নাই মোৰ ওচৰত আছে না নাই এইটো চাই আছে আমাক নিদিবতো পৃথিৱীত বাস কৰা সকলো মানুহবিলাকৰ ওপৰত এই আমাৰ চাই আছে আহিছে এইটো ঈশ্বৰৰ বহুত ফেৰা পৃথিৱীটো ফেৰা বুলি কি হ'ল
भरि फिरा नाना रोखोमनि खामफ्लाया आथिङाव जेरै गायोना जों गाग्रा माबा फैदो जायगा सोलियो ইয়াৰ কাৰণে बेनिखायनो गासैबो मानसिखौहाय इसोरा ইয়াৰ কাৰণে আমি কৈছো दानियानो কিন্তু मानसिया मा मावदों बिसासो लरसर होनाय दोनखोमाजोबनो हाथारा होननानै फारसेनिफ्रायनो नुजोबनो हागौमोन बे जाबाय माने बे निराकार नाबासिबोथ' बे आकार गैया हाबा खारणे गैयासो थानो हायो होनना आरो बे आखारबो जानो हायो होनदों सिरियाखानानि आखारबो लाफैदों जिसुनि गले देखा पाबो बेबायदिनो बिनि पावारखौ जों मोनदांनो हाया आरो बिसार खालामनो हाया बेनिखायनो खेलार लगे लगे जोङो एसे एखेबारे खालामनि हादि संफैनानै आङो मानो हले दा आरो बेसे नरम माने सानदों दाङर महरथ' खाथि जिखुनु महरथ' खाथि खेलाय देर लागले गथि खायो मानोदाथ' बेसे थानो जोंहा गावनि थाखायल' सेल्फिस जानाङा दै बोर मोननाय नङा आरो खिन्थु আমি দেখা পাইছো ইয়াত আহি নিজৰ কাৰণে নিজৰ ঘৰৰ কাৰণে ব্যক্তিগত কাৰণে ল'ৰাৰ কাৰণে ঈশ্বৰক ধৰিবৰ কাৰণে কিবা এটা এদিন নহয় থকাৰ কাৰণে নিজৰ কাৰণে প্ৰাৰ্থনা কৰিলে নহ'ব প্ৰাৰ্থনা কৰিছো বেলেগৰ কাৰণে উত্তৰ দিয়া নাই আমি প্ৰাৰ্থনা কৰিব লাগে এনেকুৱা যেন আমাৰ বৰদানটো কিন্তু ঈশ্বৰে এদিন জুদাছো লিখা আছে ঈশ্বৰ একেবাৰে উত্তৰ দিবই আপুনি খালি থাকে না ইয়াৰ মাত্ৰ নহয় বিপদে আৰু ঘৰটো খাটে সদায় খাটে সাবখানা বাচাই সদায় ঈশ্বৰৰ প্ৰাৰ্থনা কৰে দে নोंनि उसुं सेयावनो सोरबा इसोरखौ फोथायाखै ইয়াৰ কাৰণে মই বেছি नोंनि उसुं सेयावनो सोरबा सेस কৰিছো চেষ্টা দিছো আপোনালোকে একদম বেছি আৰু नोंनि फारापुरसिनि गेजेरावनो गोबांथार गैजारोङिफोर दङ इन्सट्रुमेन्टखौ भालकै न'खरनि आर्टिस्टफोरनि गेजेरावनो सोरबा बिसिनाव फैनानै এতিয়া मटर गारि प्रार्थना खालामाखै एखेबारे जाहाथा सलाले खदायनो एक्सिडेन्ट रोङाखै आरो फैनानै जेनेकुवा बेबायदि गोबांथार किसिम किसिम जोंहा प्रार्थना खालामनांगौ किल'मिटार कि হয় आरो जों नुदों जाबाय मा जायफोरनाखि लेखा गोरोंफोर सानफ्रोमबो सानसेनि निउसखौ ब्रेक बिला माने अखानायनिफ्राय सलाबो फारिबायनायखौ लायोना लिमिटेसना खबराखौ लायो आमी पृथिबीनि बबेयाव खनाजों मा जादों केनेको सोलियो লাগে केनेकुवा নিজৰ बांसिन लेखा गोरोंफ्रा खबराखौ लाजोबो सोलिबो লাগে এনেকৈ চলিলে আমি जेसेबां दङ फ्रायसलाव लायो पृथिबीना जों আমি একেবাৰে সরল খবরাखौ मोनलायनो हायो কি কয় गोजान जायगायाव थांलाबो আমি জানো এনেকুৱা ধৰণৰ ঈশ্বৰে এইখিনি मा जाबाय কি কাম কৰিছে मा होनो बिसिनि थाखायबो प्रार्थना खालामनांगौ दङ हित परिचय जोङो नुदों जाय मा जोंनि गोबांथार अफरफोरा दानाय मानसिया थैना थांबाय आमाक सिउक्रेन बायदियाव गावथार जाबाय बम होलेखौनो केनेको কি কাম কৰিছে रासिया बायदियाव गोबांथार मानसि थैबाय केनेको सलिसे आमेरिका बायदियाव नाय गोबांथार आसना नाय एतो साय आसियाव गोबांथार थैबाय पृथिबीत गोबांथार मानसिफोरा माने बुहुम नाङैनो बे कर'नाया गोबांथार थैबाय जों खोनादों इसोर भरिता गावनो फैसनाखौ गावनो फैसनाखौ भरि बासायनानै दोनदों माने इसोरनि ग्रेसआ अननाया आथिङाव दङ आरो बिदि जि गाग्रा दा नोङो भाग्यबान जायगासो आरो बे समाखौहाय बेनिखायनो गासैबो दा बायनानै इसोरा जोङो गाबनोबो सम मोनदों दा मानसिया मा मावदों आमोसआ बुंनायखौ दोनखोमाजोबनो हाथारा होननानै बुंदों इसोरनि बाथ्रानि थाखाय नुजोबनो हागौमोन सानजानिफ्राय सोनाब जाबाय निराकारनिफ्राय बे आकार खारबा बायदि होननांगौ आकार गैया इसोरनि बाथ्राखौ नागिरनो मोननाय गैया आकारबो जानो हायो होनदों बेबायदिनो आकारबो लाफैदों माने मानसि बेबायदिनो सेंग्रानि पावारखौ जों मोनदांनो हाया खालामनो हाया आरो नाथाय मोननाय होनना बुंदों बे समावहाय मा जाबाय एसे गाननाय जोमनायनि थाखा फैसानि आङो दैनि ओंखामनि अभाब जानाय नङा होनना बुंदों एडभाइस होनो सानदों मानि अभाब जागोन नैबे इसोरनि बाथ्रा रायलायनो मोननि नोङो बोसोन मोननैसो अभाब जागोन प्रेइज द लर्ड बे बोथोरा फैगासिनो जोंहा गावनि थाखायल' बोथोराबो जों बायनानै लाब्ला दानो मोननाय नङा आरो जोङो ইয়াত আহি নিজৰ কাৰণে নিজৰ ঘৰৰ কাৰণে जोंनि खाथियावहाय स्टेन्डिं जाना दं साइनावनो आं बुंनो सानला কাৰণে बबे समावबा मा सानखाङो बिसोरबा दावहा नाङो নিজৰ কাৰণে प्रार्थना কৰিলে নহ'ব इसोरा लाखिनानै दङ बेलेगफोर खारणे जोङो प्राय भारतनि ओरैनो नर्थ इस्टआव बांसिन আমাৰ बरदानथ' आरो खनसे गावहरब्लानो दानि जिनिखि रकेट बम दानि जिनिखि नाना रखम आं नामाखौ मोनलायबावा नोङो सोरबाफोर बिपदनाव गोलैबाने बेखौ थाब हाथफ्ला जाफैलायो आरो दा नोंनि उसुं सेयावनो सोरबा माने गिलु-आलु जोङो नोंनि उसुं सेयावनो सोरबा बिपदआव गोलैनानै दङ बे माबायावहाय आरो नोंनि फालाफोरनि गेजेरावनो गोबांथार गैजारोङिफोर दङ
बेबायदिनो मानसियाथ' मानसि गुबुन जाखागोन आरो सुरिनि गेजेराव बेबायदि इसोरा मा जाबाय जोंखौ मोजां गेसावहाय अननायावहाय दंगासिनो दङ बे खम समनि गेजेराव थांना थानाय समावहाय जों जुदि गावखौहाय गोबांथार थिग खालामना लाब्ला जों हले बेबो जोङो मोनजानांगौआ आरो जों नुदों जाबाय मा जायफ्रानोखि गखा नङा लेखा गोरोंफोर जोङो सान्थि दंहाय सानफ्रोमबो इउक्रेनावसो जादों बा रासियावसो जादों अखानायनिफ्राय मोननाय समावखौ आमेरिकायावसो गोबांथार थैदों खबराखौ लायो आरो पृथिबिनि बबे खनाजों मा जादों जोंनियावबो इसोरखौ मानियाब्ला मिथिनो हायो इसोरनो गामाब्ला बे लेखा गोरोंफ्रा खबराखौ लाजोबो लाख लाख मानसि इउक्रेननिफ्राय दस्रा हादरनावहाय दङ खारलांनानै दै ओंखाम गैया न' बां नागारनानै दिनैहाय रिफिउजि जाना थाहैनांदों गोजान जायगायाव थैनोल' जाहैनांदों बेयाव थांना नायोब्ला नोङो मोदै मा जाबाय दा जों सानदों होनोल' जों जाथ'बाय प्रार्थनायाखौथ' दा बे मानसिफ्रा मा अबस्थायाव नुदों जाबाय मा जों नायोब्ला मा अबस्था नुगोन दा दानाय मानसिया गुबुन हादराव इउक्रेन न' बां जाबाय जोंनिथ' न'आनो मोजाङानो गैया रासिया बायदियाव न'फ्राथ' एकदम अट्टालिका न' गोबांथार थाखानि बिलियन बिलियननि जोंनि इण्डियाआव गोबां इउक्रेन बायदियावहाय गोनां फ्रान्स बायदियाव गोबांथार थैबाय माने बुहुम नाङैनो बे कर'नावहाय गोबांथार रुपा मोनलाङाखै आरो क्र'र गावनो गारनानै थांनो दा गावनि न'खराव फैसा हादराव आसयलायदों जिबनावबो गिनानै इसोर बमा होब्ला अननाया जोंनियावहाय दा दङ आरो रासिया होफैब्ला थैजोबगोन होननानै खारनानै दा आश्रय लानानै माखौहाय नोङो दा जोंबो बिदि बायना लानांसिगौ इसोरनि गाबनायखौ हगारोब्ला चाइना बायदियाव इसोरा थुलुंगा होनानै दावहा नांहैब्ला बाथ्रानि थाखाय सानजानिफ्राय जों मिथिगौ जाबाय मा चाइना बायदियाबो गेदेरथार कान्ट्रि खातबा बायदि जोंनि भारतनिफ्राय बाथ्राखौ नागिरनो मोननै एटमिक पावार दं गोबांथार सोमोनांथाव मानसिफ्रा मोनसे दङबो जों नुदों बिदिनो नागिरबाय माने मानसिखौ दा मानसिनि प्लान नालाय मोननै गान हामदों माखौ बानायब्लाहाय मा जाबाय देरहानो हागोन गाननाय जोमनायनि थाखा फैसानि मानसिया सानाखै दा दैनि ओंखामनि अभाब जानाय खुलुमब्ला देरहानो हागोन मानि अभाब जागोन नैबे इसोरनि बाथ्रा रायज्लायनो मोननि नोङो बोसोर मोननैसो अभाब जागोन बे बोथोरा फैगासिनो दङ दा तेइस आरो चौबिस बोथोरावबो जों बायना लाब्ला दानो गाबोब्ला मा होनो माखौ हामजायो होनना बुङो आरो बेखौ बासिनो जिरिमिया नाबिनारि फकास खालामो जोंनि खाथियावहाय स्टेन्डिं जानानै दं चाइना बायदिया नयनि सानाखैमोन बबे समावबा मा सानखाङो बिसोरबा दावहा नाङो इण्डिया मा होनो इसोरा लाखिनानै दङ इसोरा जोङो फ्राय भारतनि ओरैनो गियान गोनां मानसि थैखागोन ओरै खनसे गावोब्ला बेखौहाय दानि जेनाखि रकेट बम दानि बिराद गोबां एखेबारे नामाखौ मोननाय माहाजोन बिराद बिनो एकदम नाथाय इसोरजों गैया जाफैलायो आरो दा जोंनि बे जि नुदों माने गिलु आरो मा जाबाय इसोरा हामजायो जोङो माबायावहाय फिलिस्टाइन जायआ माबायावहाय इजराइलावहाय दावहा जानायनिफ्राय बिनिफ्रायनो इसोरजों रादै खाननानै जि हौवाखौ मिथिगौ बेबायदिनो मानसियाथ' मानसिखौसो हामजायो नांदों बेबायदि इसोरा बे मानसियासो आंजोंहाय बे खम समनि गेजेराव थांना थानाय समाव आरो माबायावहाय जोङो नायब्ला नुनो मोनजायो मा लाब्ला जों हले मा होनो मोनजानांगौआ फैगासिनो दङ बाइबेलाव लिरदों जोङो अखा नङा जोङो सानथिलावहाय जायोब्ला इउक्रेनावसो जादों सदम गमराखौ जेब्ला आमेरिकायावसो गोबांथार थैदोंना जोंनिथिं जाय जाग्राखाय खारग'नो हादों नाथाय जोंनि न'खरखौ इसोरखौ मानियाब्ला जाग्राखाय इसोरा सिमाव नायनानै एकदम बोना लांनो सानदों लाख लाख मानसि इउक्रेननिफ्राय दस्रा हादरनावहाय खारलांनानै दै ओंखाम गैया दिनैहाय जों बे पिक्सारखौ नागारनानै दिनैहाय जोङो खारग'नांगौआ बे एथ'नियावल' जाहैनांदों सिगां खारग'नांगौआ नायोब्ला नोङो मोदै सोरबा बिसासि मानसिया जों सानदों होनो आंलाय सानदों आंथ' बे मानसिफ्रा मा अबस्थायाव दं 7 इयार्स थांबा नायोब्ला मा अबस्था नुयो गोबाव गैलिन दा गुबुन हादरनाव 30 बोसोरसो जोरहोबावब्लाथ' न'आनो मोजाङानो गैया होननानै साननो न'फ्राथ' एकदम सिङावहाय ओरैनो नायदों आरो क्र'र थाखानि बिलियननि न' लुनाय मोनजायैनि सिगां गोनांफ्रा इसोरा जुदि फोथायनाय लांनो हायाला बेनि थाखाय आंनि गैला मोनलाङाखै मानोना नोंनि उसुङाव थाखाखौ गारनानै थांनो हायि फैगासिनो दस्रा हादरनावहाय नोङो जुदि समावहाय गिनानै बिसासाव गोलैयोब्ला हाब्ला स्टेन्ड खालामनो हाब्ला नोंनि बिसिया होफैब्ला थैजोबगोन होननानै खारनानै आश्रय लानानै थायो नों बिसिनि बम गावहरनायाव दा जों नुनायाव नोङो फोथायनाय इसोरनि रागाबो थैबाय जिउआवबो जोंनाव थैजोबबाय चाइना बायदियाव इसोरा सानदों थुलुंगा होनानै दावहा नांहैब्ला हामसिगौ होननानै बिसास माने जों मिथिगौ जाबाय मा चाइना बायदियाबो जेलानाखि एखेबारे खोथा लाजायासै बिसोरनिबो एटमिक पावार दं गोबांथार सोमोनांथाव
मानसि आंखौ सिथारग्रा फोथैदो एसे दासो दङ दामदिसै जों होननानै नुदों बुङो। आरो माने मानसिफोरा मानसिफोरा लाले मानसिनि फोरबो प्लान नामा नोंनि जे आयगा होदों आं बेयो माखौ खोन्थालाबायना बानायब्ला लाले बिजायफ्रा देरहानो हागोन बियो एकदम दुखु नांनानै खिन्थु आंखौबो मानसिया सानाखै दा सिथारदो नोङो होनना बुंदों इसोरखौ दा खुलुमब्ला बिनिखायनो मा देरहानो जाबाय हागोन बिसासि बादायनाय जिरिमियावहाय बुहुमावहाय लिरनाय गोबाव दङ बोसोर जोरनानै जोङो थांना नायब्ला थानो थाखाय नुबाय प्रार्थना जोंनिया खालामासै दा नय दा फोरबो बे खम समनि गेजेराव तेइस आंखौ आरो लांदो 24 दं होनब्ला आंनि जायगाया इसोरा माने माखौ हामजायो सोगावसो होनना बुंदों जिरिमिया बेवहाय नाबिनदारा फकास खालामदों दा जिरिमिया बिनिखायनो नाबिनदारा मा जाबाय जोङो जोङो नयनि 23 इसोरनियावहाय बेवहाय बुंदों मा होनो ओरैबायदि गोगोमै जोङो नांना थादों इसोरा खम समनि गेजेराव जों बिराद खातगुदिनि गियान गोनां मानसि गावखौहाय सदम गमरा बेखौहाय सावनायनि सिगां हामजाया होनना बुंदों जेब्लानाखि एकदम बिराद सावथारनोसै गोबां बिनि एखेबारे सिगां धन सम्पति लथनाखौ गोनां बुंदों माहाजोन नोङो बेयाव दाथारसै बिराद बे सदम बिनि गमरावहाय एकदम दाथारसै नाथाय इसोरजों गैया आरो बियो बै हाजोआवहाय बेखौ इसोरा खारबोलांगोन हामजाया होनना बुंदों नों बेयाव दाथारसै आरो मा जाबाय इसोरा हामजायो नङाब्ला नोङो नस्थ' जाया जागोन बेखौ खुलुमो ओमफ्राय बे समाव साधारन बिजों अरजों सावाखै इसोरा बिसासि होननानै गन्दगाव इसोरजों सावला रादाय रासिन खालामनानै खामलावो मिथिगौ आखिथिं आं खामलायनो बेखौसो हायो हामजायो होनदों Praise the Lord माने एकदम जिरिमिया ओरैबायदि फकास गन्दगजों सावदों बिसो होननानै बाइबेलावहाय बे मानसियासो ओरैनो आंजोंहाय अरल' खोख्लैना सावाखै होनना बुंदों अरजों लोगोसे आरो गन्दगखौ माबायावहाय होनानै जोङो नायब्ला खामदों नुनो मोनजायो मा खुनु थागजे हाथफ्ला जाजोबदों माने दंफां लाइफां मानसियाथ' मानसि जोङो दोनथ'खादो बाइबेलावहाय जिब जायोब्ला जुनार नायब्ला एम्फौ जों नुनो एनला मोनो दंफां लाइफां सदम सेस गमराखौ जेब्ला खामजोबनानै सावदों इसोरा एकदम सयहांगार जाजोबदों लर्डना दा बेबायदिनो मा जाग्राखाय जाबाय इसोरा खारग'नो हादों रागखौ हगारदों होनना बुंदों लर्डनि दिनै बे न'खरखौ जोंनि सायावहाय फोथाय जाग्राखाय इसोरा सानसेबो जोङो इण्डियानि फुंसिमाव गेजेराव नायनानै जोङो एकदम बोना लांनो सानदों जोङो दाउ सदम बिदिनो गमरावहाय गोजोनला खामथा होथारासै थानाय जाया जोंहा लर्डनाखौ एसे मोनबावदों आरो बेनिखायनो दिनै आं जों गोलाव बे पिक्सारखौ नायोब्ला सानाखै जोङो जोङो खारग'नांगौआ मा बे होनो एटमिक पावारनि जों सिगां इसोरनियाव खारग'नांगौआ थानायावनो माने जों सोरबा इसोराखौहाय बिसासि मानसिफ्रा गाबज्रिफिनो दिनैहाय आङो एकदम आंलाय सानदों माबायावहाय हाबसे आं फरायनो सानदों बेवहाय 67 years थांबाय जोङो बारा गोबाव माबायावहाय गैलिया सफनियानि लिरनाय होबावला हाबावगोन एग'दा नामा 18आवहाय बुंदों होननानै साननो बहाय हागौ आं बुंजायो मा सिङावहाय इसोरनोखौसो नायदों आरो जेब्लानाखि गिलु बालु दिन बावैसो फैगोन मोनजानायखौसो नायदों बे समाव